मोजां मैखोम धोरोम सिबियारि धोरोमनि सासे धोरोम दैदेनगिरिबो आरो लोगोसे बाथौ धोरोमनि दौरि आरो लोगोसे समाज सिबियारि बिथांजोंनो बे दिनैनि जितु सावरायनायखौ जागायजेननो नागिरदों। गिबि गिबियावनो आंनि अरुण इउटुब चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि बे नोंथांमोननि गामिनि जायगा बेफोरखौ खोन्थानो थाखाय गुरै खावलायबाय आरो नोंथांनि मुं आरो नोंथाङा दा मा मावगासिनो बेफोरखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय। हानाय गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो बरायबाय। दा दिनैनि नैबे जारिमिनारि जोंनि जारिमिनारि जे खौरांखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदों। आं ओरैबायदि आंनि अबगतआव बा आं मिथिनायाव आं बेखौ बुंनो लुबैबाय। दा जोङो नुदों आंनि आबौखौ नुदों आङो। आबौआ बुंदों आंनि आफाबो बेयाव दंमोन। होमब्ला बेसेबां गोजामनिफ्राय जों बेयाव बेसेबां जुगनिफ्राय जों बेयाव रायजो जानानै दङ। दा बेखौनो बे बेसादानो फोरमायो। दा जोङो गुबैयै जोङो बाथौआरि। दा जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बे एड्रेसखौ बुङोब्ला जोंनि थंखो। दा बे गामिनि नामा जोंहा बरदल दंगा। आरो जोंहा पस्ट अफिसा जादों टिक्रिकिल्ला आरो जोंहा जिल्लाया जादों गारभिल आरो जोंनि बे हादोरसाया जादों मेघालया। दा नोंथांमोना दिनै फैनानै मिथिनो लुबैनायाव बा नोंथांमोननि मिडियाया जोंखौ लांनानै जोंखौ जे बे खनायाव टिक्रिकिल्लायाव बर'फोर थानायफोरखौ जुदि फोसावनानै होगोन जे दिन्थिनानै होगोन जे बर'फोरनि गेजेराव जों जोबोद गोजोनगोन। नोंथांमोननि बे खामानियाव जों जोबोद साबायखर बावदों आरो बरायदों। दा जारिमिनारि बुंनो थाङोब्ला जोङो आबौ आबैमोनहा बेयावनो हालो दैलो रायजो जालांदोंमोन। आरो जोंहा मोनसे बर'फोरा मोनसे खारलुं जाहा हुदा दंखायो। गोबां दंमोन बेयाव बर'फोरा बिराद गोबांमोन गामिया गिदिरमोन। बेनिफ्राय गोबाङानो कार्बि आंलंआव जायखारलांदों। 1966 सन जागोन 67 सनसो जागोन बे समावनो मोनसे ढौ फैदोंमोन। बै माने कार्बि आंलंआव खारलांनाय माबाव खारलांनाय माने जायगा सोलायनाय बायदिफोरा जादोंमोन। बेयावबो जोंना बेबायदि जानानै दा जोंहा थायै थायैनो जोंहा बेयाव बर'नि जनसंख्याया जोबोद खम। दा बेयाव साननो थाङोब्ला जोंहा गामिया बे टिक्रिकिल्ला ओनसोलाव जा 7टा गामि बर'फोर दङ। दा बे 7टा गामियाव जोङो खौसे जानानैनो बे बाथौ धोरोमखौनो जों गोबानानै बिनि गेजेरावनो जोंहा मोनसे बर' दलदंगा गामियाव ओरैनो न'खर गंबैसे न'खर? जोंहा न'खरखौ सानोब्ला दा 120 घरसो दङ। बेयाव गासै 120 न'खर बर'फोरा एकदम बे गथा बेयाव 122 न'खर 122 न'खर। ओमफ्राय ओरैनो बेयाव बर'फ्रा जितु बाथौ धोरोम सिबियारि हिन्दु धोरोम आरो बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै ओरैनो बे गामिनि रायजो राजाफ्रा ओरैनो माब्रै जिउ खाङो? दा जिउ खांनायाव जोंहा मैखोमै गोदोनिफ्रायथ' जोंहा बर'आथ' गुदिनिफ्रायथ' आबादारियानो आबादारि मावनानैथ' सोलिदोंमोन। दा बेबादि माबानायाव दा जोंहा सिक्खा दिक्खाबो लानाय मानसि गोबां जाबाय। सिक्खा दिक्खा लानायनि उनाव दा आथिखालाव जेखौ जों माबानानै दङ जायफोरा साख्रि बाख्रियावबो नांनानै दङ। दा सानोब्ला जोङो साख्रि बाख्रिनि मावनायनि बेलायाव दा जोंहा 90 जनसो सार्भिस हल्डारफोरा दङ जोंहा। माने 122 न'खराव 90 जनसो ओरैनो मा साख्रियाव? साख्रिया जोंहा गिदिर साख्रियावथ' दा मेजिस्ट्रेट लेभेलाव 2 दङ। सासे हौवा सासे हिनजावा मावनानै दङ। आरो बेंकआवबो मावनानै दङ। सासे बेंक मेनेजार खालामनानै दङ। आरो इनिफ्राय माने SDO दङ। आरो ओमफ्राय जुनियर इन्जिनियारफोर दङ 3सो दङ। आरो बेनि उनाव नार्सिं मावनायबो दङ। डिफेन्सआव दङ जोंहा सिपाहिफोरबो दङ गोबां। बिदि फिसा गिदिर लानानै जोंहा 90 जना साख्रि मावनानै दङ आरो। साख्रि मावनानै दङ। बे जोबोद जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब। मानो होनबा दिनै मेघालयआव थानाय बर'फ्रा जे एसेबां साख्रि मावनानै
न'खर सुंबाय थादों ओरैनो आबाद होनोब्ला बेयाव बांसिनै बेसेसो बुरजा आबाद मावो बेसेसो सुबुङा आरो आबाद मावोबा खै बिगासो जेनेबा न'खरसेयाव आरो मा मा दा आबादखौ बांसिन मावनाय जायो न'खरसेयाव जोंनाथ' मैखोम माबायानो जादों जोंहा आबादा जादों माइ गायनाय माइयानोसै बेनि माबायै जोङो बायदि बैग्यानिक पद्धतिजों जों बारा थांनो हायाखै दाबो बे माइखौल' जों मोनसे मैखोम लानानै माइखौनो बांसिन आबाद खालामो गोरान आबादावथ' जों बारा गोसो होआखै दाबो बेनो माइ माने आबादानो आरो माइयानो आरो ओमफ्राय बोसोराव खेबसे मावना लानायानो बेजोंनो जाहैसै ओरैनो बे बाखि समफ्राव मायाव बेस्थ' जायो बिनि बर'फ्रा जे साख्रि गैयैफ्रा साख्रि गैयैफोरा दा फिसा फिलौ सोरबा फालांगि गेलेग्रा दङ आरो जोंहा दा बेयाव सासे जोंहा कन्ट्राक्टारि मावग्राबो दङ सानैसो दङ फालांगि आरो फालांगि आरो कन्ट्राक्टरबो दङ बेफोर मावग्राबो दङ दा सोरबाबो फिसा फिलौ ओरैनो बे कन्ट्राक्टारि मावग्राबो दङ सानैसो दङ फालांगि आरो कन्ट्राक्टरबो दङ बेफोर मावग्राबो दङ दा सोरबाबो फिसा फिलौ ओरैनो बे हाजोआव थांबाय गार' हाजोफोराव जोंहा माबा माबि बायनानै मोनो फानलु हाइजें ओरैबायदि मैगं थाइगं बेफार खालामग्राबो दङ आरो ओरैनो माने मैगंफोर लायनानै दा गेलामालनि दखान होग्राफोरबो दङ गामियावनो दखाना दङ गामिनि मानसियानो बायदोङो गामिनियानोसो फानदोङो बेबायदि खालामनानै सोलिनानै दङ दा आबादारि मावग्राफोरा दा मैखोमै आबादारि मावग्राफोरा मैखोमै ओरैबादि मावनानै दङ नांथाबनानै जायफोरा बेथ' 30% मावनानै दङ 30% आबाद ओरैनो न'खरसेयाव बेसेसो बिगाखौ मावनाय जायो बिगाया बांसिन जोङो एभारेज खालामोब्लाथ' एकदम लवेस्ट लेभेलाव थाङोब्ला 5 बिगा मावो सासेया आरो गोजौआवथ' बेयो माबा 30 बिगा 40 बिगा मावनाय दङ बेबायदि 30-40 बिगासो हा गोनांबो बर'फोर मेघालयाव दं आरो बे हाया जेनेबा जोंनि जे बर'नि नालाय बर'नि नामावनो जायो बर'नि नामावनो बर'नि लिस्ट माने मियादि फाट्टाखा बेयोथ' गावबा गावनि हाखा बे पार्मानेन्ट ओरैनो बे ट्राइबेल रिजार्भेसन नामा नङा ट्राइबेल रिजार्भेसन नङा बेयो जिखुनु फानलाय बायलाय खालामनो हायो नोंनि न'आव दं नों हायो गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनाय आरो जोङो मोनसेसो खोथाखौ आं मिथिनो लुबैगोन बेयाव जे बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै बे मेघालया मोनसे स्टेट जाबाय नालाय माने बेलेग हादोरसा जाबाय दा धोरोम लेभेलाव आफाद लेभेलाव नोंथांमोना मा आफाद दं आरो आफादफोरजों जोंनि आसामनि आफादफोरजों नोंथांमोननि आफादफ्रा सोमोन्दो दंना गैया आरो बे आफादफोरजों माबायदि सोमोन्दो लानानै खामानि मावो बेयाव ओरैनो मेघालयाव मा आफादखौ बांसिन मा आफाद दङ नोंथांमोना बर' हिसाबै दा मैखोमै बुंनो थाङोब्ला जोंहा बाथौआवनो बांसिन गोहोम गोनां भाबैनो मावनानै दङ बाथौ आफादा गोगोम खामानि मावनानै दं गोख्रों खामानि मावनानै दं सुखु दुखु माखासे जातिनि खैफोद आफोदावबो बाथौ आफादानो खामानि मावो बाथौआनो बांसिन जोबोद गोजोनथाव बाथ्रा ग्रासरुट लेभेलनिफ्राय बेखौ मावगासिनो दङ लोगोसे दङ जोंना नैबे माबा बर' साहित्य सभा बे जोंहा मेघालय बर' साहित्य सभा दङ मेघालया आबसुबो दङ आरो बेनिफ्राय इजा माबा नैबे माइनाव आफादफोराबो दङ बिब्दिनो आफादफोरा दङ जेराव जोङो जायनाखि जोंहा बे बर' साहित्य सभाया जेब्ला जागोन माबायो बिसोरनि कनफारेन्स खुङो माबा सेमिनार खुङो बेफोराव थाङो आबसुनि सेमिनाराव थाङो कनफारेन्सआव थाङो बेबायदिनो दा मेघालयनि सायावनो जों आंनि थासारिफोरखौ माखासे दिन्थिनो नागिरदोंमोन आं नैबेयाव मोनसे न'खर बे न'खराव हाबनानै बिथांनि रायजो जानाय आरो थासारिफोरखौ दिन्थिनो नागिरदों मेघालयाव बर'फ्रा थारैनो माबायदि रायजो जायो बे जाबाय बर' न'खर मेघालयनि बर' न'खर बेयाव जेबो आलादा नुनो मोनाखै थारैनो जोंनि गोदो जोंनि उन्दैब्ला जाय जोंनि बर' गामिफ्राव बर' न'खरफ्राव थारैनो बेबायदि न'खर बिदिनो न'आव थायो सोरगिदिं न' थासारिजों लोगोसे समायना बाथौ थानसालि बेबायदिनो नैबे जाबाय बाथौ थानसालि बे न'खरनि बाथौ थानसालि समायना सिजौ जोङो थारैनो बे सिजौखौ नुनानै मिथिखादों बे बर' न'खर आरो बे सिजौजों मिथिखायो बे सिजौ थानाय गासैबो न'खर बाथौ धोरोमारि सिबियारि जायो मेघालयनि दलदगा गामिनि बर' रायजोफोरा मेघालयनि रायजो राजाफोरखौ थारैनो माबायदि रायजो जायो बेयावनो दिन्थिनो थाखाय सानखादोंमोन थारैनो बे समाव नैबे आदाया
आदानि न' नामा? आंनि न' बे आदानिनो न'नो ओरैनो आदाया बेयाव ओरैनो बेयावनो जोनोमखा आं इयुन जादों आरो बिनिनो थागिबिखामोन बेनि आरो थागिबि बिनिनो थागिबि हिसाबै ओरैनो बेयाव नोंथांमोना धोरोमखौ माबायदि सिबियो बाथौ धोरोम हिसाबै? जोङो धोरोमखौथ' नै दा जों जेरखम दा जोंनि थानसालियाव नुबोबाय नोंथांमोना थिग बे रोखोमनि बे एखे नियमावनो एखे जोंनि नियम बाहेर माने आसामनि जिहेतु बर'फ्रा बाथौ धोरोम नेमखान्थिजों नेमखान्थिजों आरो बा दुलाराय बाथौ महासभा नामा बेजों नोंथांमोना थानानै लोब्बा थानानै दंखायो होनदों बेनो आरो जों गोबां न'खर देखायबावगोन गोजोननाय थाबाय आदा बेखिनि बाथ्राखौ फोरमायना होनायनि थाखाय